दिना जाहैबाय रंजानायनि दिन मोसानायनि दिन जोंहा फास्तरा बुंदों दिनै रबिबारखाबो माबा रंजानायनि दिनखाबो जेसे हायो एसे गोलावखौनो खालामदों होनगासिनो जिरायनोसो बागोन नामा बाया जिरायनो बायाब्लालाय आरो मा खालामसै नङा होमबा जों फोरबो हामबायनि आरो गुसुं इसोरनाव आरज खालामनि दिनैनि बे दिनावहाय इसोरा जे बोसोनखौ लाबोगोन बियो इसोरनिफ्रायनो जाथोंसै खालि आं गुसुंदोंल'सो नालाय इसोरानो लाबोथोंसै जों गुसुं आरज खालामो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah. Jadi bahasa Inggris salah kata mereka. Nengah untuk arman sama dengan buku kita kiri berapa. Nengah sekarang nak mana ya pak? Semua sekarang nengah jadi jalan kaki ni. Jadi jalan itu sana itu orang mana ya pak? Lepas itu ni. Berbuku mani tak kita kita dah. Celebration kamu tampil kalam tak apa. Dalam poin ini saya tadi sebenarnya jebsen. Nari baik kau ni tu apa? Baik kau jangan sampai रायलायगोन नों जों थाफै दाफा आं जेला बिसे तादो kana semasa ni तादो बुंलाय kana semलाय गासैबो नि चार दिना पासो औ दायना प्रभु गासै प्रार्थना जोंनि बासिरा जेसु जोंनि आरज खालामदों आमेन praise the lord praise the lord praise आमफ्रायसै जों बयबो मिथिखागौ बोसोरे बर'दिन पालन खालामो 12 मास गिर्जा हाबैयाबो दिननि दिनाव हाबनो फैदों मानो होनोब्ला प्राय बुरि जानाय समाव थाबैनो थेर बुरफ्रा गिर्जायाव फैबाय थानो उसुबिदाखाय न'आवनो थायो बिसोरो दिनै फैदों बिसोरनि बोर लादों बर'दिन पालन खालामदों जायफ्रा गोजानाव फरायहैदों जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर लजिं थाहैदों हस्टेल थाहैदों बिसोरबो स्कुलाथ' 24 दिनखा दिनै सानसेल' बन्द न'आव थांसै मैया फैदों सोरबा सोरबा ना लजिङाव थाबाय थाना लाब गैला जोंहा फोरबो मानिनांगौ जिसुनि जोनोम सानाव रंजाहैनांगौ दरसेबाबो खाजि मागि फानांगौ लोगोफोरजों ना ज' जाफैदों सोरबा गोजानाव साख्रि मावहैदों सोरबाया कन्ट्राक्ट टिका मावहैदों गोजानाव बिसोरबो फैदों ना जायफ्रा जौ फादुआ जौ लोंग्राफोर गेजेरजों सोमोन्दो गैया बिसोरो बर'दिन होननानै रंजानायाव बाहागो लाफैफादों प्राइज द लर्ड मानोना दिनैनि दिना रंजानायनि दिन रंजानायनि दिन मानो रंजानांगौ जों बयबो मिथिखायो मानो रंजानांगौ खारना जाहैबाय जोङो संसाराव पापजों गोदोनानै दङमोन पापजों परिपूर्ण जानानै दङमोन नाथाय बे पापनिफ्राय गहोनो थाखाय इसोरा सिन्था खालामनानै गावनि सासेल' फिसा हौवाखौ आखियालासे संसाराव थिनहरदों जायानो बेखौ फोथायदों बेनो बासायजानायखौ मोनदों आरो जायफ्रा फोथायलांगोन मोनलांबाय थागोन प्राइज द लर्ड बेखौ लानानै दिनै रंजादों गोसोआव आंग्रिखांदों ना सोरबाया नोंखौ गोदान गोदान जि जोम बायदों गाननाय जोमनाय बायदों ना खिन्थु सोरबाया गोजामजोंनो बायाखै देग्लाय होनब्लाबो इसोरखौ खुलुमहैनांगौ होननानै गिर्जायाव फैदों प्राइज द लर्ड खुलुमफैदों मेथाइआव दंना गाननाय जोमनायजोंल' बर'दिन जाया जानाय लोंनायजोंल' बर'दिन जाया जोंथ' बिराद खोनाबाय थायो नङा होमबा नाथाय खनगिरिफोरनि हगारनायफोरखौहाय जाय हक नोंगौ जोंनि गोसोखौसो बियो लुबैयो नालाय गाननाय जोमनायाबो जेबो नङा जानाय लोंनायाबो जेबो नङा खिन्थु जोंनि गोसो गोरबोखौ जों इसोराव होनो फैदों इसोराव जों होलांनि आरो इसोरा जोंनि बे गोसोखौ नायनानैनो ओरैबायदि खुसि जागोन दहाय फुंबिलियावहाय जै होगोन हाथिया समा जायाखै थायाखै नङा होमबा मोनायाव थादों मोनायाव होदों जों होदों बिराद मोजां जों होदों दहाय जों होबायबो होबावबाय नङा होमबा ना आच्छा जोङो बाइबलनिफ्राय एसे नायलांसै जाहाथ' बुंखाबाय थानाजासेबाबो होनो हायो होनना बुंबाय खिन्थु दै ज'आ जोंना थाया बेखौ संगासिनो दङ माला मोनजागोनथाय माला मोनगोनथाय संख्रि बानलु होनायफ्रा साखिबाय नामा सोरबासो ख्लाब ख्लाब आरो गोसोआ ना ख्लाब ख्लाब ना नायनि जोङो जागायजेननायनि सयआव बुंदों मा होनदों इसोरा मानसिखौ दानानै जिंगासिनो गोनां जाबाय ना मानो जिंगासिनो गोनां जाखो मानसिखौ लानानैलाय इसोरा गावनो
हानि हाद्रिखौ लानानै दानानै हां सुनानै होनानै बिथां जिउ होनानै बोर होबाय नोंगोना बोर होबाय बे बोर होनाय सुबुंफ्रानो बोर होजानाय सुबुंफ्रानो दिनै इसोरखौ बावगारबाय इसोरखौ गिनो रोङासै इसोरखौ गिनो रोङैखाय दिनै इसोरा मा होनदों जिंगासिनो गोनां जाबाय ना जागायजेननायनि सयनि सयआव फरायबाय बर' नङा हिन्दीसो जागायनायनि सयनि सयनि सय जिसुनि माबा फरायनि जागायजेननायनि सयनि सय आरो फोरबोआ पृथ्वीयाव मानसिखौ सोरजिनायखाय जिंगासिनांदों आरो बियो धिक्कार नांनो गोनां जाबाय जों खोनाबाय आरो फोरबोआ पृथ्वीयाव मानसिखौ सोरजिनायखाय जिंगासिदों आरो बियो धिक्कार नांनो गोनां जाबाय गावनो मानसिखौ सोरजिबाय आरो गावनो धिक्कार नांनो गोनां जाबाय जिंगासिनो गोनां जाबाय खारना मा मानसिया गले गले पापाव थांबाय ना गले गले पापाव थांबाय थाबाय बेखायनो बियो जिंगासिबाय धिक्कार नांनो गोनां जाबाय जोंनि गथ'फोरखौ सोरबा गथ'आ बिमा बिफानि बोसोन लायाब्ला माबायदि सानो बिमा बिफाया जिंगासिना सिया निश्चय जिंगासियो धिक्कार नाङो बे गथ'खौ मा खालामबावगोन नांलाय धिक्कार नाङो धिक्कारजोंनो बायदिसिना बुंथावैखौ बुंलायानो गावनि फिसानि सायाव लायो नंगौना नङा ना जों बिमा बिफायानो मानसियानो जुदि धिक्कार नाङोब्ला फिसाफोरनि सायाव इसोरा गाव हां सुनानै होनाय गाव सृष्टि खालामनाय मानसिखौ लानानै मा धिक्कार नाङा जों धिक्कार नांखागोन दा बे धिक्कारजोंनो मा खालामगोन मा मागोन बे मा खालामनोसै गोदान खायदा गोदान बुद्धि बे दिहुननो नाजायासै मानसिखौ माबोरै गावजों लोगोआव लांफाफिननो हागोन गाव हां सुनानै होनायखौ माबोरै लांफानो हागोन बेखौ बियो बुद्धि दिहुनासै जोङो जेब्ला जेरेमिया बिजाबनि ना 29नि 11 पदखौ फरायगोन बाय जों मोनगोन जों फरायनि दे जेरेमिया 29नि 11 फरायनि फरायब्लाथ' लावलांखायो नालाय जेसेबां लावलांजोंसै ना फरायहरसै 29नि 11 मा बुंदों मानोना नोंसिनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ बेनो फोरबोनि होननाय आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो सैहोनायनि थाखाय नङा आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन प्राइज द लर्ड मा बुंखो दानिया दहाय बियो जिंगासिदोंमोन धिक्कार नांदोंमोन खिन्थु बियो मा गोदान खायदा गोदान बुद्धि बियो सुजुबाय सोरनि लागै मानसि जातिनि लागै बियो बुद्धि दिहुनबाय जायखौहाय बियो गोबां नाबिफोर फसंदों जिसु ख्रिस्ट जोनोमनि आगोल ना बे खायदाया मा बे बुद्धिया मा जोङो बाइबेलाव एसे नायफिनसैलाय नङाब्ला जों बोसोरै खोनाबाय थाखायो मिथिखाजोबगौ बयबो ना सोरबा गोदान दं नामा बर'दिन मोनफेरै मोनजोबखाबाय दा बर'दिन मोनजाखाजोब्बाय नायबाय थाखायो खोनाबाय थाखायो जों फरायनि जेसायानि 7नि 14 मा बुंदों बिनिखायनो फोरबोआ गावनो नोंनो मोनसे सिन होगोन नाय सासे आयथा सिख्लाया बिसा थागोन आरो सासे हौवासा गथ' सारिगोन आरो बिनि नामा इमानुएल दोनजागोन जेसायाना बिनि दारै जों बे बाथ्राखौ जोङो प्रकाश खालामनानै होबाय जोङो मिथिहोबाय नंगौ बिनि बे बुंनाया नाबिजों खोन्थाजानाया 2025 आगोल 400 बोसोरनि आगोल बियो खोन्थाजादोंमोन आरो बियो दा जाफुंफैबाय नङा जाफुंफैबाय बियो सारि जाफैखांबाय जोनोम लाफैखांबाय आरो जोनोम लाफैनानै बियो मानसिफोरखौ फोरोंनो हमबाय
आरो फोरोंनानै मानसिनि पापनि लागै बियो गावखौहाय कालभारि क्रुसाव बुलि बावनानै जोंखौ पापनिफ्राय मुक्त खालामबाय। Praise the Lord. Hallelujah. दा जोङो मिथिनो मोनो दिनै बे जेसायाव बुंनाय सातनि सिडियाव बुंनाया जाफुंनायखाय जों बे फोरबोखौ खुलुमनो जों ना खुलुमनो नांगौ। जोङो नायब्ला मोननो हाबावो बे जेसायावनो आरोबाव बुंबावदों मोनसे बाथ्रा नयनि सयखौ जों फरायबावनि ना नयनि सयआव बुंदों मानोना जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय सासे फिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय आरो हादांगोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन बिनि नामा आसुरित मन्त्रि बोलोगोरा इसोर अनजिमा गैयि बिफा सान्थिनि राजा दोनजागोन। बिसोर नाम थाखो आसुरित मन्त्रि बोलोगोरा इसोर अनजिमा गैयै बिफा सान्थिनि राजा। 1 2 3 4 5 मोनबा दा नङा मोनबा बिबान 1 नाम्बारा आसुरित 2 नाम्बारा मन्त्रि 3 नाम्बारा बोलोगोरा 4 नाम्बारा अनजिमा गैयि बिफा 6 नाम्बारा सान्थिनि राजा। सयथा नाम्बारनि बियो जोंनि इसोर नङा होमबा बियो जोनोम जाफैबाय जेब्ला जारिमिनखौ नांबावगोन नामा जिसु जोनोम जारिमिनखौ नांबावगोन नांगौबा एसे खोन्थानोसै हा नांगौ होमबा एसे खोन्थानोसै बाइबेलखौ फरायबाय थाला ना जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जानायनि आगोल सोरनावबो बिदि जादोंमोनलाय मरियमनाव मरियमा सासे आयथा सिख्ला मरियमा सासे इसोर गिग्रा ओरैबायदि मोजां इसोरखौ फोथायग्रा खुलुमग्रा बेक्ति बेबायदि बेक्तिमोन आरोबाव इसोर खुलुमग्रा गिग्रा सासे बेक्ति जाया जोसेफ नङा होमबा बे जोसेफआ बेबो इसोरखौ गिग्रा इसोरा गावनि जे थांखि बे थांखिखौ मावफुंनो थाखाय मा खालामदोंमोन गाब्रिएल सोरगोदूतखौ आत्माखौ मरियमनाव थिनहरदों आरो मरियमा सोरगोदूतआ गाब्रिएल दूतआ मरियमजों लोगो जाफैदों नुजाफैदों आरो नुजानानै बुंदों दाखि मरियम नोंहा गोजोननाय मोनबाय नोङो सासे फिसा हौवासानि अब्ला बियो बाथ्रा बुंदों हाबाब मा राव जाखो बेलाय आं सासे आयथा सिख्लासो हाबायानो जायाखै आं माब्रै गथ' सारि नांगौ माब्रै गथ' जोनोम होनांगौ नङा नोङो लानांगोन होननानै आरो बुङो ना आरो बेबायदिनो बियो आत्माजों जेब्ला गोर्बोबती जायो गोथारथिजों गोर्बोबती जायो अब्ला जोसेफजों बेजों सोंलायनाय जाखाबाय आरो हिन्जाव नायनाय ना मा होनो बर'आवथ' थुरिजोंब्ला बाथि गारो होनना बुङो नङा होमबा जेराव थुरिदों बेयाव बाथि गारो माने जेराव हिन्जावसा गथ' दं बेयाव खबेरा थाङो बे खबेराया बिसोर जाखाबाय आरो जाखाबाय जेब्ला खबेरा जाखाबाय दाना उनाव खोनाहैबाय ना मरियमा गोर्बोबती जाबाय बिहा उल्था सानबाय दानिया जोसेफआ गोर्बोबती जानाय हिन्जावखौ आं माबोरै हाबा खालामनो आंथ' लानो हाया ना बिदि जाहैबाय दिनै संसाराव बिदि सानो नङा होमबा नों सोरजोंबा बरनाम जाबाय बिनि बरनामनि गथ'खौ आंनो नाङा आं हाबा खालाम बिदि बुङो ना बुङो जोसेफआबो बिदि सानबाय जेब्ला बिदि साननायखौ इसोरा मिथिदों गाब्रिएलखौ आरो बियो थिनहरदों गाब्रिएला बुंहैदों जोसेफ नोङो जेबो साननांगौ गैया नोंनि हिन्जावनि जे गोर्बोबती बियो मानसिजों नङा नाथाय इसोरनि गोथार जिउजोंसो ओंखायनो जों बेखौ नाजावनांगौ होननानै थोनबाय थोननाय बायदि जोसेफआ गनायनानै लानानै जेब्ला 9 मास फैबाय नङा होमबा बै समाव बेथलेहेमावहाय सेन्सास जानाय समा ग्रोब बिलाइ फैबाय नाम लिरजाहैनांगौ
Nah, dato' जोंना नाम लिरगासिनो दं माबा बिलौफ्रा बिदिनो लिराखै सेन्सास खालामगासिनो दं भट होनो थाखाय भट मोननो थाखाय ना थिग बेबायदिनो बै समाव जों दहाय मेथाइ रोजाबाय फिल्ड लिरजानायनि दिनाव नङा होमबा नाम लिरजाहैनो थांनायाव ग्रुप नय मास फुरा जाहैनायखाय ना बेखौ गादायाव दिखांनांदोंमोन जेब्ला सहैदों जायगाया ओरैबायदि बरथिब जाजोब्बाय आलासि जाग्राया न'आव नागिरबाय मोनाखिसै उनाव सासे मानसिनाव मोनबाय बेबो मा होनो गलिसो माने गलियाव मोसौ खायाखै लांदां मोसौआ बाहेरायाव दङ ना होंगो दोंगो मानसि नालाय गलियाव खायालासे बिसोरो मा खालामबाय जाखानो गोनांमोन खोमा ना फोथाराव खादों आरो लावखारफोर दङ मोसौ गुमग्रा दा बे गलिखौनो बियो लाबाय बे गलियावनो जोनोम जानो गोनां जाबाय मानि थाखाय गलियाव जोनोम जाखो जिसु गथ'आ खारना मा गलियाव मा थायो मोसौनि हासुदै मोसौनि खि दाखोर दाला थायो ना थायो बे दाखोर दालायाव बियो जोनोम जानो गोनां जाबाय अर्थात बे संसाराव गासै दाखोर दालाजों बुंफबनाय पापजों बुंफबनाय बे बुंफबनाय सुबुंखौ बासायनो थाखाय बे दाखोर बारियाव गलियाव जोनोम जाबाय Praise the Lord. जोनोम जाबाय जोनोम जाखांनायनि उनावहाय सोरगोदूतफ्रा सोरगोदूतआ सोरजों नुजाखो लावखारफोरजों नुजाबाय जेब्ला लावखारफ्रा नेदोंमोन मोसौखौ मेन्दाफोरखौ नेदोंमोन जोंब्लावनाय महरै नुजाहैबाय जेब्ला जोंब्लावनाय महरै नुजाहैदों मा जायासै बागदावखाङासै लावखारफ्रा बे समाव बुंबाय दागि नोंसोरनो गोजोननायनि रादाबसो होनो फैदों दागि नोंसोरनो गोजोननायनि रादाबसो होनो फैदों एसे फरायबाय मा लुकासनि लिरनाय 2 आयदा 10 निफ्राय फरायनि दे आन्थाय आफाया बिसोरखौ होनबाय नोंसोरो दागि आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम खबरखौसो खोन्थानो बे रंजानाय हादरनि मानसिफोर मानिनि लागै जागोन मानोना दिनै नोंसोरनि लागै बासायग्राया दाफिदनि नोगोराव सारि जाबाय बियो ख्रिस्ट फोरबो आरो नोंसोरो बिजोंनो मिथिगोन नोंसोरो सासे सैथोयै गथ'खौ स्टिजों फानफबनानै गंसे नावद्रायाव दोनजानाय मोनदों माबायदि बुंदों दागि होनना बुंबाय गोजोननायनि रादाबसो होनो फैदों आरो बे रादाबखौ नोंसोरो जेब्ला मोनो बेखौ नायदो होननानै थिनो अबाक जाबाय आरो बिसोर जेब्ला नायनो थांबाय नंमारगौ स्टिजों फानफबनानै दङ गथ'खौ बामदों बिमाया गोरलै गथ'खौ स्टियाबो मिनिं दङ आजिखालिथ' लेम गैला नालाय स्टिखौ बाहायला नोंना गोदो लेम गोनाङाव स्टि लासै सिमनिखौ मानजिनोसै हांगारखौ सुस्रानोसै खिन्थु दाबो स्टि लायो मानो बबेबा मैलाफोरखौ स्टिजों बुस्रानो दा बे स्टि मानियाबो मिनिं दङ जे बियो मैलाखौ स्टिजों बुखारनाय बायदि बियो गावनि थैजों साफा खालामगोन होननानै बियो स्टिजों फानफबजानो Praise the Lord. दाना जेब्ला बियो स्टिजों फानफब जाबाय लावखारफ्रा नुहैबाय खुलुमनानै फैबाय जेब्ला खुलुमनानै फैनायनि उनावहाय आरोबाव सानजा देशनि गोनोखोफोर ज्योतिषी पण्डित होनना बुंदों बिसोरो सोरजों खोन्थाजानायखाय बिसोरबो सानजा हादरनिफ्राय बेथलेहेम फारसे थांबाय ओंखारलांबाय जिसुखौ नागिरनो थाखाय जेब्ला जिसुखौ नागिरनो थांदों अब्ला हेरद राजानाव बिसोरो सोंख्लांहैबाय बोले नोंसिनि बे नोगोरावहाय सासे राजा जोनोम जादों बियो बबे जायगाथिङै बेथलेहेमाथ' एरिया मोनसेनि नङाबा खिन्थु खना खनला थायो जेरै उल्टा पानि बा एरियाखौल' मिथिगौ खिन्थु बे गोथौ जायगा नङा गोथौ जायगा ओंखायनो एरिया बबे जायगाथिं होननानै सोंबाय आरो बेखौथ' मिथिया हेरदआ मिथिया आं जेबो मिथिया नोंसोर माबोरै मिथिगौ नोंसोर फिट नागिरहैदो जेब्ला मोनहैयो आंनोबो खोन्थाफै आंबो खुलुमनो हानाय बायदि खिन्थु हेरदनि गोसोआ खुलुमनायनि नङा जेब्ला खोन्थाफैगोन बियो बे गथ'खौ सिथारहैगोन मानोना गावनो राजा दं आरो सोर राजा दं
गिखांनाय फैदों हेर'दा गिखांनाय फैदों दा बेनिखायनो बे बोसोनखौ बुंनानै थांदों नोंसोर नागिरहैदो नोंसोरनि गेजेराव मा सिन दङ बेखौ नागिरनानै संलांदो होननानै थोनहरबाय आरो बेबायदिनो बे गोनोखोफ्रा हाथरखिखौ सिगां नुनानै आवगायलांबाय थाबाय ना जे जायगायाव जिसु गथ' दङ हाथरखिया दोम थाबाय नालाय बे दोम थानाय जायगायाव हाबहैबाय न'सिम हाबहैबाय जिसु गथ'खौ मोनबाय आरो मोननानै बिसोरो बे गथ'खौ गावसिनि लांनाय जेसर होनना बुंदों बे जेसुखौ खेवनानै सना रुफा गोदोरस नङा होमबा बेखौ खुलुमबाय मोनानायनि हर थाबाय खुलुमखांनानै हर थाबाय जेब्ला हर थादों इसोरा सिगाङाव दोरसोन होबाय नोंसोरो हेर'दनिथिं माब्लाबाबो दाथांफिन मानोना हेर'दा साथाखौसो खायदा खालामदों बेनि फोरमायनायखाय बै साथाम गोनोखोफ्रा हेर'दनि लामाजों फैफिना लासे गुबुन लामा फारसे ओंखारलाङासै दाना जेब्ला गोबाव सम जाबाय गिदिर मोनफिनाखिसै गोनोखोफ्रा राग जोंखाङासै दाना खायदा खालामबाय मास मोननैनि गथ'फोर हौवासा गथ'फोर जेसेबां दङ सिथारजोबनो बे अर्डार होबाय दोनबाय राजा हुकुम दाला दाना इसोरा मिथिखागौखाय हर गेजेराव जसेफ आरो मरियमखौ सिगाङाव खोन्थाबाय नोंसोर सिखांदो हरजों हर बे गथ'खौ लानानै मिसराव थांदो होनना दोनबाय जेब्ला दोनजायो जसेफ आरो मरियमा सिखांनानै हाखुदाखु ना मरियमखौ गादायाव थिखांनानै गादाजोंहाय मिसराव लांबाय जेब्ला मिसराव लांदों मोनसे सुरुंगजों लांदों होनना बुंदों सुरुंग बे सुरुंगजों बारहोलांनानै जेब्ला मिसराव थांदों बे सुरुंगनि लामायाव इसोरा ओरैबायदि बानायबायनो गोजाम जेबो सिन गैयै खालामबाय माने बेमा सोंथेजोबनानै थानाय खालामबाय बिनि सान्थ्रिफ्रा होसोलांदोंमोननो बे बेमा सोंनायखौ नुनानै बेथ' बेमा सोंनायसो गोबाव समनिसो बेजों रावबो थाङाखै फरायना फैफिनदों थिग बेबायदिनो मिसराव लांनानै जोंखौ माहायगासिनो सोरखौ जिसु ख्रिस्ट'खौ आरो बुंदों आं नोंसोरखौ थोनागौ मानि नोंसोर बेवहायनो था ना नोंसोर बेवहायनो था होननानै बुङासै आरो बुंनाय बायदिनो बिसोर थादों आरो ओजोंहाय हेर'द राजाया थिखिनि बिदावलायनाय रागा नालाय मास मोननैनि गथ' हौवासाफोरखौ दानस्रांजोब्बाय बे दानस्रांनायाव ओरैबायदि गाबख्रावनाय जाबाय दा जोङो रंजादों नंगौ नङा होमबा खिन्थु दुखुआबो बिराद फैदों ओरैबायदि दुखु जाय हौवासा गथ'आ दानथो जादों बिनि बिमाया ओरैबायदि दिक्कार ओरैबायदि दुखु जादों आरो बे रावनिबो बानजायनायखौ खोनासङाखै रावनिबो बानजायनाय बियो लायाखै जों एसे नायनि दै जों फरायनि माथाइनि लिरनाय 2नि 18 जों फरायनि दै राव फंसे रामायाव खोनाबाय गाबनाय आरो बिमायनो गाबग्लुंनाय राखेला गावनि फिसाफोरनि थाखाय गाबबाय आरो बिसोर गैयिखाय बियो बानजाय जानो गोसो जायाखिसै राखेल होननायनि हौवासा गथ'आ दानथार जादों जायखौ जेरेमिया नाबिजों बुंखानानै दङ रामायाव गाबग्लुंनाय जागोन होननानै ना बे नाबिजों बुंजानाय बे बाथ्राया जाफुंदों राखेलानि फिसालाया दानथार जाबाय ओरैबायदि गाबग्लुंबाय आरो बियो बानजाय जानायखौ लुबैयाखै ना जायनो फैयो बियो उल्था बुङो जायहा गथ' खोमा जादों दानथार जादों बिसोर मिथिगौ बे बिमायासो माबायदि दाहा जायो माबायदि बिखा खालामो ना बानजायनायखौ लुबैला ओरैबायदि दा बिनि गाबनायखौ इसोरा खोनासंनानै थानो हायाखिसै मा खालामासै हेरदखौ बुथारासै राखेलनि गाबनायनि
फिन जाथायखौ हेर'खौबो सिथारनानै होगासै जेब्ला सिथारनानै होदों अब्ला इसोरा मिस्राव आरो जसेफनो दोनहैबाय सिथारनो नागिरग्राया गैला थैबाय नोंसोरो थांफिनदो नाजारेथआव थांदो होननानै खोनादों इसोरनि थिननाय बायदि जिसु गथ'खौ जसेफ आरो मरियमा लाना फैयासै प्रेज द लर्ड दा बे गुसुं जारिमिन नङा होमबा फरायलांनायथ' गोलावथार खिन्थु आं थबस्र' खालामनानै खोन्थालांबाय नङा होमबा दानिया जों मोनसे बिसिखौ नायसै जेसेयानि नयनि सयाव जे बुंदोंमोन बिनि नामा आसुरि बिनि नामा मन्त्रि ना बिनि नामा बोलोगोरा इसोर बिनि नामा अनजिमा गैयै बिफा आरो बिनि नामा सान्तिनि राजा बेखौ जों एसे सोलोंसै दानिया माबोरै बे जाफैखो माबोरै जाफैखो जोङो गोजाम रंथाइ गोदान रंथाइ मोननैयावबो हाबगोन एसे ना एसे हाबगोन दे जों नायगोन ओंखारलांनाय बिजाबनि 15 आयदानि टेस्ट आरो 25 सिम एसे फरायलाय ओंखारलांनाय बिजाब मोखाङावनो जागायजेननायनि सेकेन्ड ओंखारलांनाय बेसेबां होनदों 15 आयदा टेस्ट निफ्राय 25 ओंखारलांनाय 15 आयदा टेस्ट 24 टेस्टनिफ्राय 25 आं फरायनि जिसुनि मुङै आरो मसिया बिसोरखौ होनदों गाबोन जिरायनायनि दिन बे जाबाय फोरबोनि लागै गोथार साबात जागोन बिनिखायनो नोंसोरो जेखौ मावनांगौ बेखौ दिनैनो मावखादो आरो जेखौ ओंखारलांनाय बेसेबां होनदों टेस्टनिसो 15नि टेस्ट बियो एसे नामा दे आं फरायहरसै दे फरायनि फोरमायनो खोनासंना जायो हा 22 फरायलांब्ला मोजां बुजिगोन बाय बुंदों बिनि उनाव मसेया इजराइलफोरखौ गोजा सागरनिफ्राय सुरनि मारु गोरान फोथार बारियाव दैदेनलांबाय मारु गोरान फोथार गेजेर गेजेर बिसोरो सानथाम थाबायनानै थांबाय आमफ्राय दै मोननो हायाखिसै दै मोननो हायाखिसै बिसोरो मारा होननाय मोनसे जायगायाव सहैबाय आमफ्राय बिनि दैया गोखाथारमोन बिसोरो लोंनो हायाखिसै बेनिखायनो बिसोरो बेनि नामखौ मारा दोनदों राइटफ्रा मसेनियाव थांनानै होनहैबाय जोङो माखौ लोंबावनो मसेया गोसो माने जों फोरबोनियाव जेब्ला आरज खालामो अब्ला फोरबोआ बेनो बन थुख्रासे दिन्थिदों आरो बियो बे बनखौ दैयाव जेब्ला गारसनो अब्ला दैया लोमजानाय जादों प्रेज द लर्ड जाय दैया गोखा लोंनो हाया मेलेरिया मुलिखौ जों जेब्ला साथिखौ लायो सिथाबदों हा सिनिकला बिफांनि रोदाखौ जों जेब्ला जायो साथिखौ लायो ओरैबायदि गोखा बे दैया बिदि गोखा लोंनो हाया ओंखायनो बिसोरो ना जेब्ला मारु फोथाराव दैदेनलांजादोंमोन बे समाव दै गांबाय खिन्थु दैखौ लोंनो थाङा नाथाय जे जायगायाव मोनहैबाय बिनि दैया गोखा लोंनो हाया ओंखायनो बे दैखौ मा दोनदों मारा होननानै दोनदों मारानि ओंथिया जाहैबाय गोखा मारानि ओंथिया गोखा ना लोंनो हाया नाथाय बे समाव मसेया जेब्ला कमप्लेन खालामदों मसेया इजराइलखौ दैदेनलांदोंमोन नालाय मसेया इसोरखौ खावलायबाय फोरबो बे दैनि दैया गोखा मा खालामनो अब्ला इसोरा मसेनो गन थुख्रासे दिन्थिदों गन दिन्थिदों आरो बे गनखौ बियो आरज खालामनानै जेब्ला दैयाव गारदों बे दैया लोमजानाय जादों प्रेज द लर्ड मानो जाखो आसुरित इसोर बिनि नाम आसुरित होनदों नङा आसुरितनि ओंथिया बे गोखा दैमोन लोमजानाय जादों आरो मोनसे आसुरित गोदान रयाव फैलायबाय मार्कुसनि 2:10-11 जों फरायबावनि मार्कुसनि 10:11 बाय बेबायदि मोनसे सोमोनांथाव खामानि आसुरित खामानि जेब्ला सासे पेरालाइसिस मानसि दंमोन बे पेरालाइसिसआ हयथ' खोनादों जिसुआ सोखानो हायो खोनादों ओंखायनो बियो
बुंदों आंखौ जिसुनि खाथियाव लांदो आं जिसुनि सिरा जानायखौ मोननाय बायदि ना जेब्ला बेखौ मोनथियो अब्ला बिनि लोगोफ्रा बे पेरालाइसिस सुबुंखौ साब्रैजों बाननानै लाबोदों साब्रैजों बानना लाबोदों खिन्थु न' सिङाव फोरोंगासिनो दङ जिसुआ नाथाय ओरैबायदि बिहिर हाबनो हायैखाय बे साब्रै मानसिया ओरैबायदि फोथायनायखौ लानानै उखुमखौ बोथ्लाबदों आरो उखुमाव गाखोलांनानै दुरुंजों बे पेरालाइसिस बेमारिखौ जिसुनि सिदा खोख्लैहरदों जेब्ला खोख्लैहरदों जिसुआ नुदों आरो बुंदों बिसोरनि फोथायनाया गेदेर प्रेज द लर्ड आरो बुंदों नोंनि पापआ खेमा होजाबाय नोङो साङैखौ लानानै थांदो मोननै बाथ्रा नोंनि पापआ खेमा होजाबाय साङैखौ लानानै थांदो फुंनिल' दा जेब्ला बे बाथ्राखौ खोनादों अबाक जादों मानसिफ्रा सोर जाखोब्लाय पाप खेमा होलायनो हाग्रा इसोरनि अनगायै सोर हायो पाप मावनो ना जेब्ला मानसिफ्रा बिदि सानदों बिनि साननाय बे साननायखौ जिसुआ मोनदांदों आरो बे बुंदों मानसिनि फिसा हौवाया पाप क्षमा होनो एखथियार दं फरायलाय मार्कसनि 2:10-11 मार्कसनि 10:11 खोनाखैना Yesus yang memperanya Markusnya 2:10-11 नोंसोरो मिथिनो मोनगोन मानसिनि फिसा हौवा संसाराव पाप खेमा होनो एखथियार दं बियो बे बादक गोनांखौ होनदों नों 11 ना नोंखौ आङो बुङो सिखांनानै नोङो नोंनि साङिखौ लानानै न'आव थां आमेन प्रेज द लर्ड आमेन बेसे मोजां बाथ्रा आसुरित बाथ्राजोंनो नङा होनबा लाङाखैबो दैयाखैबो मा होनदों नों रसखौ फरायनो दे नोंसोरो मिथिनो मोनगोन मानसिनि फिसा हौवाहा संसाराव पाप खेमा होनो एखथियार दङ क्षमता दङ आरो बियो बादक गोनांखौ होनदों नोंखौ आङो बुङो सिखांनानै नोङो नोंनि साङैखौ लानानै न'आव थां जेखौ जे जायगायाव फुथुनानै लाबोदों बे बैसांखौ लानानै न'आव थांदो होननानै थोनदों लोगो लोगो बे गसंनानै बैसांखौ लानानै न'आव थाबायलांदों प्रेज द लर्ड आसुरित होनदोंना इसोरा आसुरित आरो इसोरा माबायदि आसुरित खामानि मावबोदों ना जिसुनि मावनायखौसो बुंसै गोजाम बर'नियावथ' मेरला दङ आसुरिता नङा होमबा जिसुनि खामानि मावजेननाय आसुरित ना आसुरित जोङो जेब्ला जहननि 2 आयदायाव फरायगोन 4-9 बाय मोनसे बस बुंदोंमोन नङा होमबा मोनबाय ना जहननि 2:7-9 फरायहर बाय बुंदों जेब्ला मोनसे बस हमदोंमोन बे बस खुंनायाव द्राखा बिदैया थोआ जादोंमोन दाना बिमाया बे समाव दङ मरियमा फिसालाखौ बुंहैबाय जिसुनाव थांनानै बुंहैबाय बिसोरा द्राखा बिदैया जोब्बाय ओंखायनो माबा मोनसे खालामदो दिनैबाय हा होमब्ला बेहा मावनांगौ सम जायाखैमोन होनना बुंदों अब्लाबो बिमानि थिननायखाय बियो माखासे थिंख्लि बुथुमहोबाय आरो बे थिंख्लियाव दैखौ सोनो थिनबाय नङा होमबा बुंजासे थिंख्लियाव दै सोनो थिनबाय आरो बियो इसोरखौ हामबायबाय आरो राननानै होनो थिनबाय ना जेब्ला राननानै होयो सिगाङाव जा द्राखा बिदै लोंदोंमोन बेनिफ्राय साबसिन हामसिन गोथावसिन मिलौदो लांनाय बेबायदि आसुरित प्रेज द लर्ड अनलाइन इसोरा आसुरित जिसुआ आसुरित बे खामानिखौ मावदों ना बे खामानिखौ मावदों दा जों बे आसुरितखौ मोनबाय नोंगौ ना आरोबाव दानिया जोङो माखौ मोननो नांगौ
Menteri. Jiswa Menteri. दा जोंनि आसामनि मन्थ्रिया सोर? आसामनिया हेमन्त बिश्व शर्मा. भारतनि गाहाय मन्थ्रिया नरेन्द्र मदि. नङा होमबा? नरेन्द्र मदि. बियो संसदनि मन्थ्रि. नाथाय इसोरा मन्थ्रि, ओरैबायदि मन्थ्रि, बियो बुंदों हुदा बिजाबनि 10 नि 17 बे बाथ्राखौ बुंबाय. फरायहरनि नामा? हुदा बिजाब 10 नि 17. फोरबोनि फरायनि. बे फोरबो नोंसोरनि इसोरानो देरसिन इसोर आरो देरसिन फोरबो, महान, बोलोग्रा आरो गिथावथाव इसोर. बियो मोखां नायग्रा आरो घुस लाग्रा इसोर नङा. प्रेज द लर्ड. बियो मा होनदों? मोखां नायग्रा आरो घुस लाग्रा इसोर नङा. बेबायदि मन्थ्रि जा पास्टरा दहाय आंनो खोन्थादों. आं जेब्ला बिनियाव हाबहैदों, बे मोनसे सिमां नुदों. ओरैबायदि बुंजादों जाहैबाय, सोर सोरहा दाहार होनो गोनां दङ, दाहारखौ होखाजोबथोंसै, जिसुनि फैनाया खाथि जाबाय. सिमाङाव बे खोन्थादों. बेखौ आंनो खोन्थादों. नंगौ. जुदिअ जोङो दाहार होनांगौ थानानैबो जुदि होआलासे थानानै संसारनिफ्राय आनज्रायलाङोब्ला बियो जोंखौ बिसार खालामदों. बे मन्थ्रि नालाय ना? सोरगो मोननो इसोर खुलुमग्राब्लाबो नोरगावसो स्राव गारहर जागोन. ओंखायनो गिखांनाय फैदों. आंनि सिगाङाव बुंदों, आंहाबो होनांगौ दङ बिरादनो, आंबो दाहार लादों. बिदि होनना खोन्थादों. नंगौ, बाइबेलावबो दङ. सोरहाबा होनांगौ दङब्ला क्लियार होनो सेस्था खालाम. बोसोराव सुफुंनो सेस्था खालाम. बयबो मानसिया रावबो दाहार लायसोखायालै. बयबो दाहार लायो नालाय. थेखा जाथारबाय लाथारगोनथ' ना? माबा मोनसे निदान फैबाय, लागोन ना लाया? दाहारखौ लायो दा. खिन्थु जों होफिननायाव केलमिनि खालामनो नाङा. दाहारखौ लायो जों नांगौ समाव, खिन्थु जों सुख'नांगौबो. खिन्थु सुख'नायनि सिगां जिसु फैब्लाथ' फैयो. ओंखायनो बे इसोरनि आखायाव गोग्लैनाया गिथावथाव. फोरबो नोंसोरनि इसोरनो देरसिन इसोर, देरसिन फोरबो, महान, बोलोग्रा आरो गिथावथाव इसोर. बियो मोखां नायग्रा आरो घुस लाग्रा इसोर. जोंखौ मोखां नायनो नङा. बे गोबाव सम पास्टर मावदोंमोन, रेहाय होदोब्रा होननाय नङा जिसुआ. इसोरनो खावलायनाय नङा. बियो दाय मावबाय नालाय, जाव, आं सिनायासै. आरोबाव जोङो बे एखे बाथ्राखौनो इब्रायारिनि 10 नि 31 जों फरायबावनि. बे एखे बाथ्रायानो. इब्रायारि 10 नि 31 पद. मोनाखैना? आं लिरबाय, फरायनोसै. इब्रायनि 10 नि 31 आव बुंदों, गोथां इसोरनि आखाइफोराव गोग्लैनाया गिथावथाव. गोथां इसोरनि आखाइफोराव गोग्लैनाया गिथावथाव. गिथावथावब्ला जों मानो इसोरखौ खुलुमनो बिदिब्लालाय? खुलुमाबाबो जागोन ना? गिथावथाव इसोरनि आखाइयाव गोग्लैयालासे थागोन. नंगौ नङा? खुलुमनांगौ. मोजां खुलुमनांगौ. मोजां आदर खुलुमनांगौ. आरो जोंहा रावबो होनांगौ थानो नाङा. अब्ला जों बे गिथावथाव इसोरनि आखायाव माब्लाबाबो गोग्लैनाय नङा. इसोरा जोंखौ बासायगोन. प्रेज द लर्ड. मानोना बियो जोंनो बासायनो होनो थाखायनो बियो बै समाव संसाराव जोनोम जाफैदोंमोन. बेथलेहेम नोगोराव. खिन्थु बियो जे मन्थ्रि, बे मन्थ्रिनि आखुखौसो जों बेयाव बेरखांहोदों. जोङो हुदा बिजाबनि 32 नि सारियाव बुंदों. हुदानि 32 नि सारियाव बुंदों. बे इसोरा ओरैबायदि जर गोरा होनना बुंदों. जर गोरा. जोङो फरायनि. लावद्रायगोन नामा? बान ओंखारबाय नामा? लावद्राया ना? 32 सारि. फोरबोआ जोंनि जर गोरा, बासायग्रा. मानोना बिनि गासै लामाफ्रा न्याय
biar percaya jaga Isur, biar inai dia, biar dhöram ar gaham kulo mau, biar dhöram ar gaham kulo, atau muzam kulo biar mau, mana biar percaya jaga Isur. Manusia kita percaya, Isur percaya dengan apa? Aku kita percaya Isur percaya, aku mana जोंनि सालाया बेहिं गैया नालाय ना खोथाखौ बुंनो हायो खिन्थु मावनो गोब्राब नोङो ना मावनो गोब्राब ओंखायनो मानसिखौ दा फोथाय इसोरखौ फोथाय फोरबो जोंनि जरगोरा बासायग्रा मानोना बिनि गासै लामाफ्रा न्याय आरो फोथायजाग्रा इसोर बिनाव इनाय गैया बे धोरोम आरो गाहामखौल' मावो धोरोम आरो गाहामखौ ना बेखौ बे मावो बेनिखायनो बे इसोरा जोंखौहाय मन्थ्रि जानानै ओरैबायदि मोजाङै जोथोन लायो ओरैबायदि मोजाङै बियो दया खालामो आरो ओरैबायदियै जोंखौ बासायो जेखौ जोङो दिनै गितफोरनि लिरनाय 145 नि 17 पदआव जों फरायब्ला मोननो हायो बियो दया गोनां माने अननाय गोनां बे जोंखौ अनोखायसो बियो जिसुखौ संसाराव थिनहरदों ना जेन' जिसुनि दारै बै आं सृष्टि खालामनाय आं हां सोनानै होनाय सुबुंफ्रा जेराव बासायजाथों बिदि होननानैसो बियो जिसुखौ थिनहरदों संसाराव ओरैनो नङा प्रेज द लर्ड हालेलुया बेयो जाहैबाय मन्थ्रि इसोर बोलोगोरा इसोर